बै मालाय सेंग्रा सिख्ला बेरायदों हनै बिबारखौनो खिथालाबायनोसैलां नै थ' समायना बिबार बे कृष्णचुरा बिफाङा बिराद बारखादों नै बिराद समायना नुयो बिबारखौ सेंग्रा सिख्ला बेरायदों मालाय हनै साफा फटक साफायलायदों मालाय सेंग्रा सिख्ला आरो मन्दिराव हाबा जानो फैदों र' आं नोंसोरनो खिथाबाय दं लोगोफोर फार्स्ट बिबारखौ खिथागोन आं मोनफैबाय हा सोर फुजारिया फुजारिया मिथिङाव दं जाहैदों ओमफ्राय मिथिं फिसाला फैगासिनो सोर फिसाला गालावानि मा होनो बे कृष्णचुरा बिबारखौ बिराद साइज नुखायो बाला ना बेफोरो नै बिराद साइज नुखायो फालासो